हेल' लोगोफोर माबोरै दं नोंथांमोनहा दा सोंनायानो जाया सानफ्रामबो खालि रायलायनायल' जायो नङा होमबा गाइस दा नंखायनो दिनै नोंथांमोनखौ माबोरै दं होननानै सोंहरबाय आङो दा आसा खालामो मोजाङैनो दं दा जिखुनु हक लोगोफोर आरो गाइस दा मैयानि दिनाव माने माखासे भिडिअ नुगासिनो दं नङा होमबा माने प्रेस कनफारेन्स खालामनाय बै दिपेन बर' बिथांखौ दा दिनै बिथाङा मा खालामलायखो माने दायखौ मावनानै बिथाङा दिनै माने बै सिथ्लायाव जेनेबा खाया बिफांफोरखौ खदाल बोरायजों नैबेबायदि खदाल बोरायजों हाग्रा सननाय बायदि सनसिनलायबाय गाइस ओरैबायदि फाग्ला बियो दिपेन बर' बिथाङा खिन्थु बिनि सायाव फोथायनाय माने बर' रायजो राजाफ्रा दंसलै रायजोफोर आरो गाइस जुदाखौ फोथायबाबो जिन्दिगाव दिपेन बर' होननाय बुस्थुखौ फोथायनो नाङा बै जिबौ फिथिगमफोरखौ फोथायबाव सौनाय नङा होननानै गाबाबो सौबावनायसो नङा खिन्थु दिपेन बर'आ जिबौ गांसोमनिफ्रायबो डेन्जार फिथिगमनिफ्रायनो बेखौ हले सिन्था खालाम बर'फ्रा बेखौनो लानानै दिनै सावरायगोन लोगोफोर दा दिपेन बर' बिथाङा हायोब्ला माने बर' रायजो राजानि मोजां लुबैयोबा इमिडियेटलि बिथाङा मा खालामनांगौ रिजाइन होनांगौ रिजाइन आंनि मथेबा दा रिजाइन होनानै बिनि जायगायाव सासे मोजां दैदेनगिरि दोननांगौ आरो गाइस दिनै बिथाङा मा खालामदों आलु गेसाव बिथाङा मानि मा होनो बै अफिसफ्राव थानायफ्राबो गासिबो सेवफाजोब्बाय 100आव दिनै 10%आनो सेवफाबाय दिपेन बर' आलु गेसावखा नालाय दा आलु गेसावजों थाफा माखासे बै अफिसनि बे माने आलुफ्रा 10% सेवफाबाय दा बे थाबाय थायोबाथ' नोङो सेवफाजोबगोन लास्ट पर्यन्त दा बेखायनो इमिडियेटलि बेखौ माने बेखौ बोख्लायनानै बेखौ माने जुदाखौ दोनोब्लासो बर' जाथिया बर' हारिया माबा मोनसे मोजां लामायाव फैगोन आं सानो गाइस दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायहर जिखुनु खदालखौ दोनथ'नोसैलै लोगोफोर ओमफ्राय रायज्लायनोसै नङा होमबा मोजां गाज्रि दसे सावरायनोसै दा खामानिसो मावनो फैदों गाइस दा जिखुनु हक दिपेन बर'आथ' डेन्जार बेखौ बयबो मिथिखागौ दिनैनि दिनाव नङा होमबा दा बिथांमोनालाय होनो बिराद गोदै नङा होमबा दिनै खिन्थु बर' रायजो राजाखौ बबे लामाजों लांदों बेखौ मानि रायजो राजाफ्रासो मिथिगौ नङा होमबा दा दिनैनि दिनाव दिपेन बर' बिथाङा जाहैबाय सासे जाथिनि फारसे जेबो सेन्टिमेन्ट गैयै ओमफ्राय साननो रोङै माने सासे लिडारब्रा गाइस नङा होमबा ओरैबायदि फाग्ला मानसि बियो जाथिया मा जालांदों बेखौ सिन्था खालामा ओरैनो मा होनो बियो माने एबसुनि बिराद मोजां गथ'फोरखौ दिनै लाना गोदाव सोराव लामाजों लांगासिनो दं नङा होमबा गाइस दा जाय बुजिनायासो बुजिबाय माने दाबो 100आव 10%ल' सेवदों नालाय दा अनेक माने गाज्रि जाबाय आरो दा मोजांफ्रा साननानै दं सिन्था खालामनानै दं बेस्राफोर नंखायनो बिराद माने साइलेन्ट सिरियाव दङ नङाबा दिनै दिपेन बर'नि जुदि आखलखौ जुदि बै माबाफ्रा फंबायफ्रा जुदि मोनथियामोनब्ला दिनै बिथांमोना एकदम गिलु फालु प्रेस कनफारेन्स खालामलाबायसिगौ बायदिसिना होनलाजोबसिगौ बेखौ एसे खेल ला रायजो राजाफ्रा दा बिथांमोना मा खालामो जेब्लानाखि गावसिनि अंख'आ भुल जायो नङा होमबा लोगोफोर आरो गाइस दा बिदिनो नाना बाना गोसोखांलाबायनानै खामानि मावो बिथांमोनहा दा जेनेबा मा होनो बै जिबौ दनजाफ्रा जेब्लानाखि गुदुंनिफ्राय थब्ला ओंखारो नङा होमबा दा ओंखारनानै जेब्लानाखि गावसिनि आदारा फैयो थंब्लेट बार'नानै जायो नङा होमबा थिग बिदिनो माबा मोनसे गिदिर बुस्थु गावसिनि गिथावथाव बुस्थुबा जेनेबा गुदुंनो जेनेबा बै माने बारननायनिफ्राय स्लट फासयना गुदुङाव थ्रोबहाबो थिग बिदिसो दिपेन बर'मोननि खायदाया दा ओरै जायाबा ओरै खायदा लायो बियो बिराद फाग्ला माने थाखा फैसा होननायाव माने जाथिया मा जादों बे जेबो मिथिया फानजोबनो हायो ओरैबायदि फाग्ला दिनैनि दिनाव दिपेन बर' बिथाङा मा खालामाखै थाखा फैसानि थाखाय माने बर' जाथिखौ नङा होमबा गाइस दिनै बिथाङा एबसुखौबो इउपिबिएल बानायबाय नङा होमबा आरो दा फुरा माने बिजेपिखौ बिथाङा सापर्ट होलायबाय दा बेखौनो सिन्था खालामदो जोंनि रायजो राजाफ्रा दिनै दिपेन बर'आ बर'नि थाखाय मा मावनो नागिरदों नङा होमबा दिनै गावहा खौथि लाख थाखा मोनगोन नङा होमबा रायजो राजा दिनै एबसुआ मा मोनगोन नङा होमबा
दिनै बिथाङा दिनै मोनसे राजनिति हान्जाखौ डाइरेक्टलि सापर्ट खालामनाया बेसेबां लासिंसिं। दाथ' जेनेबा अनेक मानसियानो होनो UPPL गैला, इबसु गैला, UPPLसो होननानै, नङा होमबा? दा बयबो बुङो आरो दाथ' नंगौआनो होनजाबाय, नङा होमबा गाइस? बेसेबां लासिंसिं दिनै बबे लामाजों लांदों, नङा होमबा? बर' जाथिया मा जानो थांगासिनो दं। दा आं बेखौनो सोंनो लुबैदों दिपेन बर' बिथांनाव दिनैनि दिनाव। दा बिथाङा BJPजों लोगो जानानै मा मोनगोन? बर' जाथिनि मा मावगोन? बेखौ नोंथाङा दे फिननाय हो। आरो दिनै नोंथांमोना 4 बोसोर BJP सरखारजोंनो थानानै जेनेबा BTRखौ सालायबाय, नङा होमबा? दिनै नोंसोर मा मोनखो? BJPनिफ्राय नोंसोर मा मोनखो आरो मा होजाखो? ओमफ्राय दिनै बर' जाथिया मा खालामजाखो? बेखौबो सिन्था खालामनो रोंला। बेसेबां नासयजानाय। दा गुबुनजों लोगो जानानै नोंथांमोना एकदम जोंनि जाथिखौनो नासयगासिनो दं, नाख्रेबगासिनो दं। होमबा माबायदि लासिंसिं, नङा होमबा? रायजोफोर आरो गाइस बिराद लासिंसिं। दा बेनिखायनो जोंनि बर' रायजोफ्रा बुजिनांसिगौ। दा जिखुनु बांद्राय बुंबा दुखु मोनो, बिथांमोनहा लाजिनाङो, बिराद दुखु मोननानै बायदिसिना होनलाबायो। खिन्थु लाब गैया, दिनैनि दिनाव बर' जाथिफ्रा बुजिजोब्बाय, नङा होमबा? दा बिनिखायनो आं बुंदों जुदाखौ फोथायबाबो दिपेन बर' बिथांखौ दा फोथाय होननानै आरो। दा जिखुनु भिडिअ'आ गोलाव जाबाय लोगोफोर आरो गाइस। दा बेखिनियावनो दोनसै। गाबोनफोर लोगो हमलायसिगोन, नङा होमबा? थेंक इउ।